जोङो प्रेस मिटआव जि नुजाथिनो हानाय जोंनि प्रेस लोगोमोन नोंथांमोन दिनै जोङो प्रेस मिट लानायनि कारना मोनसेयानो जाबाय कारना जे जोंनियाव ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों साननैसो सिगां जोङो जोंनि गरेस्वर होननाय मोनसे पेजनियाव जे फेक निउस मोनसे ओंखारदों बे फेक निउसआ जाबाय जोंनि महेश्वर बसुमतारिया टिकेट मोनैनि जों इउपिएलआव जइन जागोन थ' बे बाथ्राया नंखाय बेबायदि नंखाय बाथ्राखौ जुदि प्रसार खालामोबा जोङो आगन्तुक फैनाय दिनाव जोङो आयेन भाबै जोङो लामा लानो गोनां जागोन थ' बेखौनो जोङो इनिफ्रायनो जों प्रेस मिटनिफ्रायनो खाबदान खालामनो नागिरो आरो खाबदान खालामो बिसोरखौ जाहाथे बेबायदि आगन्तुक माबायाव फैनायाव जाहाथे इसोर खालामा गोरोन्थि मावा बेबायदि पेजनि नामा जाबाय जोंनि गरेस्वर जोंनि दारै जोङो माबा लागोन आयेननि लामा लागोन जोङो बिपिएफआ जोंनिया बहुत स्ट्रं जाना दङ जोंनि गरेस्वर हिसाबै जों केन्डिडेटआ जाया नङा जानो जोंनिया महेश्वर बसुमतारि दङ जोंनिया बिरेन बर' दङ धरनधर दङ बाट केन्डिडेट हिसाबै नङा जोङो बिपिएफ हिसाबै जों बहुत स्ट्रं दङ आरो फैनाय समाव जोङो आरो स्ट्रं जयनिं खालामगोन आरो जोङो बिसु हिसाबै आरो जोङो फुल्लि सापर्ट खालामदों बिपिएफखौ आरो जोङो आगन्तुक फैनाय समाव जोङो स्ट्रंलि फैनाय बैसागुथियाव जोङो स्ट्रंलि खामानि मावबोगोन